हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसे हमदांमोनखाबाय। बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जादों गुबुन हादोराव जब मावहैनाय बर' सिख्ला। बिथांनि मुङानो जादों रसिता सुमफ्रामारि। बिथाङा सासे इउटुबारबो। बिथांजों थाफानाय लोगोफोर जेरै नेपालनि दं, आफ्रिकानि आरो गोबां दंबावो। बिथांमोना जयैनो थायो। लोगोसेनो माब्लाबा बिथांमोना एन्टारटेनमेन्टबो खालामो भिडिअफ्राव, आरो बिथांमोना बर' राव सोलोङो। दख'ना गानो, माब्लाबा दख'ना गाननानै बर' मेथाइ मोसायो। बैफोर मोसानाय आरो रायज्लायनायफोरखौनो जोंनि खायसे मानसिफ्रा बिथांमोनखौ गुन्दि बैथालि आरो रेन्दि बायदिसिना गाज्रि रावजों रायहरनायखौ बिथांमोना जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जायनोखि जोंनि मानसिफ्रा, जोंनि बर' मानसियानो बर' राव रोङि गोबां दंबावोसो, आरो दख'ना गानिबो दङ, मोसानोबो रोङि दंबावो। नाथाय बिथांमोना गुबुन हादराव थानानैबो जोंनि रावखौ रायज्लायनो सोलोंदों आरो दख'ना गाननानै बेरायदों एबा मोसानोबो सोलोंदों। बेफोरबायदियाव बिथांमोना जुदि बेफोरबायदि गाज्रि बुंजायोब्ला जोबोद दुखु मोनखागोन। मानोना बिथांमोननि न'खरनिफ्रायसो दुखु मोननाय फोरमायहरदों होननानै बुंदों। स' लोगोफोर, नोंथांमोना रसिता बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। आं फारु आरो सुजामोनखौ आंनि भिडिअ लाफानानै दुखु होनायसो जाबाय। इसिबांनि हार्ट गोसोनि मानसिफोर थायो माने, बेखौथ' आं मिथियोमोन। ओमफ्राय मालाय मानसिफोराबो दायो मिथिहोनायसो जाबाय आं मालाय मानसिफोरनोबो, माने जोंनि समाजाव दासिमबो इसिबां माने थौले गोसोनि मानसि, इसिबां माने जानला मोनला बखिलाबायग्रा मानसिफोर दङ होननानै आं मालाय मानसिफोरनो माने फोस्रावनायसो जाबाय बिसोरखौ भिडिअ लाबोनानै, भिडिअ बानायनानैहाय। दिनै आङो माने इसिबां हरबाबो मोनसे खोथा लानानै भिडिअ खालामनो फैनाय जादों। लोगोफ्रा बयबो उन्दुजोब्बाय, ओमफ्राय नोंथांमोनहाबो बयबो उन्दुजोबखाबाय जानांगौ। ओमफ्राय आङो दिनै डिउटियाव थाबाय थानायाव फारुआ माने माखासे कमेन्टफोरखौ स्क्रिनशट खालामनानै हरदों आंनो। माने दाखालि जोङो फारु सुजा आं सुगुवा केब होनायाव थांनानै माने गलनि एक्सप्लर खालामनायनि भिडिअ लाबोदोंमोन सुगुवा केबाव थांनानै। ओमफ्राय बेयावनो माने माखासे मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों। थ' आं बे कमेन्टफोरखौ नुनानै माने थानो हायासै आरोना आङो, सोरांजासिमबो नेनो हाला, आङो भिडिअखौ बानायथारनांसिगोन आं। मानो होनबा गोबां मानसिफ्रा माने गासिबो माने आंनि फल'वार्सफ्रा मोजां कमेन्टआनो हरो। थ' बिनि गेजेराव माखासे सानै साथामा माने गाज्रि कमेन्ट हरबाय थायो सिगांनिफ्रायनो। आं इगनर खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय दायो खोथाया फारुनि खोथा फैबायना, आं दायो इगनर खालामनो हाला। फारुआ ओरैबायदि दुखु मोनदों, सुजायाथ' आगोलनिफ्रायनो दुखु मोननानै दंखायो कमेन्टखौ नुनानै। बे आरो दायो फारु, थ' नों बेफोरबायदिखौ नुनानै, आं फारुनि दुखु मोननायखौ नुनानै आं थानो हाला आरोना, भिडिअखौ बानायथारनांसिगोन। थ' बेयावहाय माने फारुआ, आं डिउटियावसो दंमोन, आफ्टारनुन डिउटिया 11टासिम जायो हरनि। थ' आंखौहाय फारुआ माने 10टासो गेजेरावहाय आंनोहाय माने ओरैबायदि कमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै हरबाय आरो इयो। बेखौबो गाव हरनाय नङा, बिनि न'नि मानसियासो हरदों, बिमाया। थ' बेयावहाय माने हिन्दीनिसो लिरबावलायदों कमेन्टखौबो बे मानसिया। सासेया माने सोमखोर नार्जारिनो, बहानि सोमखोर नार्जारि, मा प्रब्लेम दं आंजों? नोंहा जुदि पार्सनेल प्रब्लेमफोर दंबायबायोबा नोंनि अरिजिनेल मुं लानानै, नोंनि अरिजिनेल सावगारिखौ होनानै, बिमा बिफानि मुंखौ लानानै नोङो कमेन्ट खालाम। जानांगौ बे नामा नोंनिबो नङा जानो हागौ। ओंखायनो जुदि नोंहा एसेबां गोहो दंबा नोंनि अरिजिनेल नामखौ लानानै फै। बेयो मा होनदों? गुन्दि बैथालिसो नोंसोरोनो, सोमखोर नार्जारिया। थ' बे भिडिअआव मा गुन्दि बैथालि नुखो? जे काटाराव जोङो गल्डनि एक्सप्लर खालामगासिनो, सनानि दाम बेसेबां, बेफोरखौसो जोङो एक्सप्लर खालामदों। ओमफ्राय बेयाव मा गुन्दि बैथालि नुखो? ड्रेसआबोथ' गाज्रि नङामोन जों साथामनियाबो। बेलाय मा गुन्दि बैथालि कमेन्ट जाखो बेलाय? ओमफ्राय आरो सासेया मा हरदों? माइनाव बसुमतारी 9948 नो। माइनाव बसुमतारी, हिन्जावसा जागोन ना हौवासा जागोन मिथिया, 9948। थ' बियो मा होनदों? रेन्दि सब है आप लोग। बेखौ नुनानै फारुनि बिमाया ओरैबायदि माने स्क्रिनशट खालामनानै हरबाय जे आंखौबो बुंहरबाय। दानि आङो डिउटिनिफ्राय फैनानै रायज्लायदोंमोन फारुनि बिमाजों। बिथाङाबो बुंदों आरोना,
बियो जोंखौ ओरैबायदि अनो आरोना जोंनि बिमा बिफानिफ्रायबो बांसिन खबर लायो दैलि बेलासियाव डिउटि थांनायनि सिगां फैनायनि उनाव जोंखौ खबर लाबाय थायो फारौनि बिमा बिफाया थ' बियो माने दुखु मोनदों आरोना आंनि फिसाफ्रा मा खालामदों जेनेबा बिदि मानसिफोरजों रेन्दि बैथालि होनजालायनायनि मेसेज कमेन्ट हरजानो थाखाय बिदि जाबाय ओमफ्राय आं बुजायबाबो हाला ओमफ्रायो बिदि बुंहरबाय थाबाय आरो आंखौहाय ना मा खालामदों नोंसोरथ' दाख्लै गलनिसो एक्सप्लर खालामदोंमोन माया गुन्दि बैथालि नुखो नोंथांमोनानो खोन्थादो ना आं काटारखौ एक्सप्लर खालामनाया काटारनि बादै खोन्थानाया गुन्दि बैथालि जाखो ना सुजा मोना बर'नि राव रायलायनानै भिडिअ खालामनाया बर'नि राव सोलोंनाया गुन्दि बैथालि जाखो ना बर'नि ड्रेसखौ गाननानै बर'नि मोसानाय बर'नि सोलोंनाया गुन्दि बैथालि जाखो इभेन बेटि आंनि आफ्रिकानि लोगो बियो बुंदोंमोन नोंथां नोंनि बर'नि ड्रेसखौ लाबो जों खनसे बिचआव गाननानै बेरायहैगोन बिटिया बुंदोंमोन आम शियर बेयावबो नोंथांमोना गाज्रि कमेन्ट हरखागोन आं मिथिखागौ आं मिथिया मानसिफोरनि नोजोरा माबायदि आरो बहानि मानसिफ्रा बिसोरो बेबायदि कमेन्ट हरग्राफोरा आरो फारौनि बिफायाबो नायदों बिफाया नुनानै बुहुत दुखु मोनदों गाज्रि मोनदों आरो भिडिअ ओंखारनो होला ओंखारनांला आरो लाफानांला आंनि फिसाजोखौ भिडिअ होननानै ओमफ्राय आं बुजायगासिनो नायनि मा खालामनो हायो सुजाखौथ' आं दासिमबो बुजायनो हाखायाखै सुजाया ओरैनो माने ससियेल मिडियायाव एक्टिभ नंखाया बाखायो बियो ससियेल मिडियायाव फैनो थाखाय ओमफ्राय माने इन्ट्रेस्ट मोनोमोन आरो ओमफ्राय जोंनि बे भिडिअफोरनि गेजेरजों माने जोंनि न'नि मानसिफ्राबो बिमा बिफाफोराबो खुसि मोनो आरोना गुबुन हादराव आंनि फिसाजोआ माने खुसियै दं गुबुन हारिफोरजों दंबाबो माने मोनफ्रोमबो जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जमा जादोंबाबो रावबो रावजोंबो जेबो माने थैनि सोमोन्दो गैयाबाबो गुबुन हादराव माने जयै लोगोसे दङ होननानै माने फारौमोननि बिमा बिफा सुजामोननि बिमा बिफामोनाबो जोबोर खुसि मोनो आरो जोंनि बिमा बिफाफोराबो ओंखायनो माने बिसोरबो भिडिअआव फैनो इन्ट्रेस्ट मोनोमोन थ' बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै ओरैबायदि लासिं सिं जादों आरोना फारौनि बिमाया आंथ' ओरैबायदि प्राउडआव बुङोमोन आरोना आं माने सोङोमोन नालाय मालाबा मालाबा फनाव आसाम मा जायगानि आसामनि होनबाथ' बिसोर बांसिन आसामिसखौल' बुजियो नालाय ओमफ्राय गोबां मोजां एक्सप्लेन खालामो आसामाव बड'लेण्ड दङ जेनिखि जोंखौ बर' ट्राइब होननानै बुङो थ' जोंनि हारिया बेबायदि जोंनि ड्रेसा बिदि होननानै आं एथबां माने प्राउडै आङो बुङोमोन आरोना आं बर' हारिनिफ्राय बिलंस खालामो बिदि होननानै आं एथबां मोजां खोन्थायोमोन ओमफ्राय बेफोरबायदि कमेन्टखौ नुनानै ओरैबायदि लासिं सिं आरोना आं गावनि हारिखौ माने बेयाव ओरैबायदि गाज्रि होननानै माने फोस्रावनाय बायदि आरोना बर' हारिखौ माने गाज्रि होननानैसो मिन्थिहोनाय बायदि मोनगासिनो माने फारौनि गासिबो बंस'फ्रा नायजोबो जोंनि भिडिअखौ बिनि बिमा बिफा गासिबो नेबाय थायो बिसोरो मोनफ्रोमबो सप्तायाव मा भिडिअ लाबोगोन बे बाराव आंनि फिसाफ्रा बहा थांगोन मा खालामगोन एबारनि भिडिअआव सोंबाय थायो सुटिया गोदान भिडिअ मोनफैयाखै बुहुत गोबाव जाबाय माब्ला लाबोगोन गोदान भिडिअ मा हगारगोन बेखौ सोंबाय थायो बिसोरनि जाथि खुरमा सब नेबाय थायो नायनो थाखाय ओमफ्राय बे गेजेरावनो जोंनि बर' माखासे गथ'फ्रा माने साननो रोङै माबायदि मानसिफ्रा बेबायदि कमेन्टखौ दाखालिबो माने आङो बेटिखौ लानानै आंनि आफ्रिकानि लोगो बेखौ लानानै आङो भिडिअ बानायदोंमोन माने एथबां गोसोम दाउखा बायदिसिना होननानै कमेन्ट हरबाय ओमफ्राय बिसोरो माने गावनि नामखौ लानानै बुंबानो गावखौ बुंदों होननानै सानखायोना बिसोरो गुगोलावहाय नागिरनो स्टार्ट खालामो जाम्बा जाम्बि नङा एयारलाइनाव मावनाय मानसिफोरसो गासिखौबो गोसोआव थाजोबो सोदोबफोरखौ मिथियाबाबो गुगोलाव नागिरनो ट्राइ खालामो मा बुंनाय जादों बेफोर होननानै आं बिसिबां थगायदों नङा बिदि होनाखै बिदि इसिबां गाज्रि लिरनाय जायाखै बियो होननानै आं बिसोरखौ थगायगासिनो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो आरे ओमफ्राय आरो मा होनदों माने इसिबां गोसोम मानसि बहानि बेलाय नोंनि लोगोफ्रा निग्र'फोरबो थायो बहानि मानसिफोर आरे आं गामियाव नङा बड'लेण्डआव गैया आङो काटारावसो दङ थ' बेयावथ' मोनफ्रोमबो रोखोमनि मानसिफोरखौ लोगो मोनखागोन बेफोरखौ नुनानै नोंथांमोना शक जानाङा बुहुमा इसिबां फिसा नङा ओरैबायदि गिदिर बुहुमा बेयाव मोनफ्रोमबो रोखोमनि मोनफ्रोमबो गाबनि मानसिखौ नुगोन मोनफ्रोमबो रंनि मानसिखौ नुगोन थ' बेफोरखौ नुबानो हथारै बिदि कमेन्ट हरनाङा बिसोरबो मानसिसोना बिसोरबो दुखु मोनो थ' आंथ' बेबायदि आसा खालामाखैमोन आरोना जोंनि बर' हारि माखासे गथ'फोरनिफ्राय बेफोरबायदि कमेन्टखौ हरगोन होननानै मानो होनबा आंथ' माने काटार देखायगासिनो जाय काटारखौ माखासे मानसिफ्रा मिथियानो मा जायगा बहा बेफोरखौ मिथिया आरोना थार बाथ्रा बे जाय गथ'फ्रा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरगासिनो बिसोरो काटारखौनो मिथिया सासे गथ'आ मा कमेन्ट हरदों गुगोलाव आं सार्च खालामनानै नागिरजोब्बाय वर्ल्डआवहाय काटार होननाय कान्ट्रि गैयानो बेखौनो मिथिया बिसोरो काटारा मा ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफ्रा माने गुन्दि रेन्दि बेफोरबायदि कमेन्ट हरनो फैदों
आं मिथिया मा प्रब्लेम बिसोरहा सोलोंथाइनि प्रब्लेम होननांगौ ना बिमा बिफानि प्रब्लेम होननांगौ ना मा प्रब्लेम होननांगौ आं बेफोरबायदिखौ मिथिला नोंथांमोना खोन्थादो मा प्रब्लेम बिसोरहा ओमफ्राय बेफोरबायदि कमेन्टआ माने सिगांनिफ्रायनो फैबाय थायोमोन एसे एनै मोनसे मोननै ओमफ्राय बारासिन कमेन्टआ मानिफ्राय फैदों सोरबा लाहारि बिथांनो बेहा फेसबुक पेज दङ आं देखायनि र' बे लाहारिनो नैबे लाहारि बिथां नैबे लाहारि बिथाङा माने आंनि भिडिअफोरखौ फिसा थुख्रा लानानै गावनि फेसबुक पेजाव शेयार खालामो आं मिथिया गावहा मा लाब जायो आं बेफोरबायदियाव माने जेबो मिथिया आङो इउटुबनिफ्राय बेसेबां लाब मोनो फेसबुक पेजनिफ्राय बेसेबां लाब मोनो आं बेफोरखौ जेबो मिथिया जास्ट आङो दासो इउटुबाव गोदान फैदों आं बेफोरनि बादै जेबो मिथिया ओमफ्राय बिथांहा मा लाब जागासिनो आं मिथिया बिथाङा जेब्लानिफ्राय फेसबुकाव बिदि ससे शेयार खालामदोंना बिनिफ्रायनो माने बिदि गाज्रि कमेन्ट फैनाया स्टार्ट जादों मानो होनबा बियो ससेल' भिडिअखौ आपल'ड खालामगासिनो ओमफ्राय आं बहानि आं मा खालामगासिनो काटारा मा बेफोरखौ आंनि भिडिअआवहाय मोनफ्रोमखौबो एयारलाइनाव मा रिजल्ट मोना गासिखौबो आं आंनि भिडिअ हगारजोबखाबाय नाथाय बे बिथांनि फलोवार्सफोरा मिथिया जे आं बहा दं मा खालामो बिनि फलोवार्सफोरानो बुजिया हसिया ससे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरगासिनो माने बर' हिन्जावफोरा गुबुन हादराव थानायफ्रा फानग्राफोर रेन्डिफोर बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरगासिनो हे भगवान मारै बुजायबावनो नोंथांमोनखौ आं ओमफ्राय आं लाहारि नोंथां बे नोंखौ आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामदों प्लिज आंनि भिडिअखौ थुख्रा लानानै शेयार खालामबाय थानाङा नोंनिफ्रायनो बुहुत गाज्रि कमेन्टआ फैबाय थादों नोंनि सिगांनि भिडिअ आंनि भिडिअखौ हगारनायखौ नाय नोङो बेवहाय ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैनाय दं दायो आं नागिरफिनदोंमोन बे कमेन्टफोरखौ दायो आं मोनाखै थ' नोंथाङा साननानै नाय नोंनि थाखायनो आंहा प्रब्लेम जागासिनो दं नोंनि थाखाय आंनि लोगोफ्रा आंजोंहाय माने दिनैहाय भिडिअआवबो फैया जाबाय नोंनि थाखायनो आंनि लोगोफ्रा दायो माने दुखु मोननानै दं नोंथांमोनानो खिन्थादो आं मा गाज्रि भिडिअ लाबोदों ना आंनि गाननाय जोमनायानो गाज्रि ना आंनि रावानो गाज्रि ना आंनि काटारखौ एक्सप्लर खालामनायानो गाज्रि माया गाज्रि जाखो आंनि भिडिअआ थ' बिसोरबो बुहुत दुखु मोनदों जोंथ' इसेबां माने मालाबा समाव जों नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय माने मोनसे डायलग होदों जानो हागौ स' बे डायलगफोरखौ लानानै गाज्रि कमेन्ट हरनाङाब्रा माने बे आफ्रिकानि लोगोजों भिडिअ लाबोनाय समाव ओरैबायदि कमेन्ट हरदोंमोन बेथ' आंखौ डाइरेक्ट सोंदों नों बबे गामिनिफ्राय फैदों जे नोंनि मानसिफ्रा इसेबां उन्दै थाखोनि मानसि इसेबां गाज्रि खोथा सानो दासिमबो बेफोरबायदि गाज्रि खोथा साननाय मानसि थायो नामा संसाराव मा जायगानिफ्राय फैदों नोंलाय बबे गामिनिफ्राय फैदों नोंलाय ओरैबायदि खोथा माने बे खोथाखौ माने आं सानबा दासिमबो ओरैबायदि लाजिनाय मोनो आरोना आं गावनि हारिखौ गावनो बेयाव गाज्रि होननानैसो देखायगासिनो खोमा होननानैहाय नोंथांमोननि बेफोरबायदि कमेन्टआनो माने जोंनि हारिखौ गाज्रि होननानै फोसावगासिनो बेयाव प्लिज बिदि कमेन्ट हरनाङा जेबो मिथिया हसिया मालाय मानसिफ्रा माने इसेबां गोजौआव जौगालांबाय बहानिफ्राय बहा मोनहैखो गुबुन मानसिफोरा आरो जोंनि बर' उन्दै माखासे गथ'फ्रा दासिमबो बे गुन्दि बैथालि रेन्डियावनो थाबथानानै दङ माब्ला बारग'गोन बे बाथ्रानिफ्रायलाय माब्लाथो गोजौआव थांनो रोंगोन माब्लाथो मोजां बाथ्रा बुंनो रोंगोन माब्ला सोलोंबावगोन समानो गैला ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनानै गुबुन हारिफोरखौ नाय मेगनफोरखौ बेखेवनानै सोरगिदिं नाय मालाय हारिफ्रा बहानिफ्राय बहा सहैखो ओमफ्राय नोंसोरो दासिमबो माने बे गुन्दि बैथालियावनो थाबथानानै थाबाय था माला बारग'बावगोन नोंथांमोना साननानै नाय स' लोगोफोर भिडिअआ ससे दंबावोमोन जिखि जाया जायफोर बिथांमोनखौ गाज्रि बुंहरदोंमोन बेखिनि भिडिअखौ नुदोंब्ला बिथांमोना निस्सय बुजि मोनबाय जाहाथे उनाव बेफोरबायदि बुंहरनो नांला आरोना मानोना मोनसे हारिनि राव हारिमु आरो गाननाय जोमनाय मोसानाय बायदिसिनाखौ सोलोंनाया एफाग्राब गोरलैबो नङा अब्लाबो बिथांमोना बर'जोंनो थाफानाय हिसाबै गुबुन हादोरारिब्लाबो बिथांमोना सोलोंनो नाजादों बेवहाय एफा एनैया गोरोन्थिया जाखागोन बेफोरखौनो खायसे जोंनि मानसिफ्रा गाज्रि बुंहरनो नाङामोन आरोना